बिथिंबो नोगोर गिनो मोनखायो आं गोजौ जायगायावबोथाय नै खाथ्रा गियोलै लोगोफोर आं दानिया गोजौ जायगायाव गाखोनो हाला आथिं मावजोबखायो। हेलौ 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 लोगोफोर नै ओंखारबोलायबाय न'निफ्राय खामानि फुङावनो नै थांलायनोसैलाय दिनै हाजोआवसो हासिब दानो थांगोन आरोना जों हासिब फुल हासिब नै सानाबो एसे जौबाय जों थांगासिनो दङ दायो नै हाजोआबो नै बारा गोजान नङा जोंनिया खाथि एसे बोसोनाबो हायफादो आरो खिथु खिथुनो ओइद माहा मोसौआ ज' जों थांबाय थानोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ दाननोसै माबायदि दानो हासिबखौ नायलायदो देग्लायबो देन्जार आरोना आखाइ बौला बौसि जासै मोसौ फिसाखौबो दे नायलांबाय थादो माला मोनहैगोनलै लोगोफोर नै थांगासिनो बागान साहा बागान मोनफैबाय बेयावहा बेसर बारि दङ आरोना नै बरियानो बेसर बारियाव होननायसो जाबाय नै मोनफैबाय हाजोआव नागिरनोसै हासिबखौ नागिरनोसै नै मैदेरफ्रा माबायदि खालामना गालांजोबबाय जायगाखौ गाखोलाय ओंखारलाय नागौ नोगोल हाजो जागाना नै लोगोफोर हासिब नामायनानै माहा मोनफैखो हासिबानो दंना गैया मैदेर जाजोब्बाय हासिबफोरखौ नै गोजौआव सफैबाय आरोना फुख्रि गिदिर गिदिरा बैथिंजाय दंफाङा नै नुलायलायो लोगोफोर गोलोमफ्रुलायबाय नायबावनि र' माबा मोनो खोमा मैदेरानो जाजोबना सेस खालामबायलै नैबेहाय दं आरोना एसे हासिबा गरायावहा नै नायबावनि र' एसे गोजौथिं थांबावनो मैदेर जाबानो मोनालै बुस्थुफोरखौ लोगोफोर एस खालामजोबो मैदेरा मा बुंनो आरोना मैदेरनि जायगा मैदेरा जाखागोन नै बे डेन्जाराव दङ हासिबा ओरैबायदि गरा गोथौआव दङ गालुनबाथाय सेस गालुनबाथाय थांबाय नै खनसायनांगोन आरोना बिदिनोबो नोगोर गिनाय मोनखायो आं गोजौ जायगायावबोथाय नै खाथ्रा गियोलै लोगोफोर आं दानिया गोजौ जायगायाव गाखोनो हाला आथिं मावजोबखायो नै बिफाङा ओरैबायदि गोजौ गिलुलु जायगा मोनखायो आङो थेथेबाबो मावजोबखायो मोदोमफ्रानो नै दालाय मा खालामनांगौ लोगोफोर हासिबखौ एसे दानना लाग्रोनोसै खोमा नै आरो बैथिंथ' गोजौ गोजौआवसो हाजोआ नै दानना लाग्रोनोसै एसे जियानो जा ना
नै लोगोफोर दानथुमना लाबाय दायो जिरलांसै आरोना नै हाखौ सुनानै लाबाय बे जिन्स लंपेन्टनि हास'नाय आरोना जिदों बोरजोदो बिलाइखौ नङाबा बिनि बिलाइआ बौवो आरोना आखाइफ्राव जिरनोसै आरोना लोगोफोर नायलांदो नोंसोर माबायदि जिरो आरोना दसे दिन्थिनोसै आं नोंसोरनो हा लेट्स गो नायलांबाय था बिलाइखौ बेबायदि बोज्रोदजोब्बाय नै बिलाइखौ बोज्रोदनानै गारजोब्बाय आरोना नै साफा जाबाय दायो नै 10ता बारबाय टाइमाबो न'थिं ओंखारलांफिनांसिगोन लोगोफोर लासैनो खाना लानोसै इखो बेन्दों नागिरनानै मेंबाय लोगोफोरनि आरो बेयाव दामुलसे दानलायबाय नै दहाय जिरखांनाया बे दामुलसेखौ जिरनानै न'थिं थांनांसिगोन नै समाबो जादोंसै हाजो जायगा ना माबायदि नै जायगाफ्रा जिरनानै न'थिं थांसै लोगोफोर बेखौ जिखांबानो ल'नोसै बोलोमबाय गरम मोनजोब्बाय हा जिरग्रोना लानोसै लोगोफोर मोनबाय दे हारसिं फैग्रोबाय आरो आं नाङा एसेल' मोनबाय नै दसेल' दानबाय नालाय बारा मोनाखै आरोना दायो न'आव थांगासिनो दङ हारसिं फैग्रोबाय आं गिलु बालुनो लामायावसो एसे गोनो गोथो जालायबायमोन लामाया माथिंमोन होननानै संबाय फैनो हाबाय आरोना सानैया दंबावो दानबाय थादों थाब फैया बिसोरो 1ता 2तासोआवसो फैगोन खोमा बिसोरो आंथ' दा नै दा 10ता 11ताल'सो जादों आरोना दायो टाइमा फैबाय आरो आं गोबाव खालामबाय थायाखिसै फैग्रोबाय आं हारसिं नै गामिखौ नुहुरबाय आरो बैनो ना गोदोरखौ मोनजासिनो जोंहा दिनै ना गोदोरखौ नै बेंगालरनिफ्राय अर्डार खालामदों ना गोदोरखौ mana bidadi I don't know. Raskap. Kamu tidak ada namun. Sikharan sikhan haya na. Dia guna baba hay na hay mama. Wah, Ang mabagsigan. taza. Bilang besok tahu, bidi na tuh. Jika kali dia yang lagi senja berapa ji, dia berada kayu, mujian ini dengan arwah itu juga. Laga bukan baik, ekstra lagi. Hari ini pun dia pun akan hai baik dia, kan kahun dia mana dia. Kalau jangan kalau kan. Udah macam kalau ni kan. Malah tu. Udah lu. मेंबालाय लोगोफोर हाजोआव थांनो मोनाबाय आरोना नै दासो दखानाव फैबाय दायो दखानाव थानानै खोमसिजोब्बाय नै बाहेरावथ' दा न'आव थांनानै ओंखाम जाहैलायनोसै दैनि ना गिदिरदों नै संना फैबाय जोंहा ओंखामफोर नायना फैबायदां आरो टेस्टि जाखादों गोथाव जादों ना गिदिरा आं संनायखौलाय आरो बासिनो हायो दसे दखानाव थानोसै लोगोफोर एसे बारा गोबाव थाला दखानावबो मोनाखाबायना न'थिंसो थांनांसिगोन बारा गोबाव थाजाया ना ओंखाम मैगं संना गारबोखानाया गुसु जागोन नङाबा थांसै दसे थानानै जानांगोन ना नायबावदो दसे भिडिअखौ ना दोनथ'नाङा दे आरो साबसक्राइब खालामना हो गोदानबा सोरबा लोगोफोर नै लोगोफोर दोहैनि ना गिदिरा ना गिदिरा जानोसै आरोना नै लाफा मैद्रु लाइजों लाफाजों मैद्रु जानोसै आरोना बरियानो
जानोसै लोगोफोर जानोसै लोगोफोर जागासिनो जागासिनो आरोना ना गोदोरजों जानोसै लोगोफोर नोंसोर लुगैगोन ना जानायखौ नायबा ओंखायनो नोंसोर जानायखौ खिथिला आरोना